बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। अन्ध्र प्रदेशनि आचुटापुराम आनाकापल्लियाव मोनसे गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाय जादों। मोनसे फार्मासिउटिकेल कम्पानियाव 500 किल'लिटार केपेसिटर रिएक्टर डेटोनेटेडनि बेरफ्रुनाया मोनसे गिख्रंथाव महर लादों, जेराव सास्निनिबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जायो। कम्पानिनि स्पेशियल इक'नमिक ज'नाव जाथाय जानाय समाव गासै 200निबो बांसिन सुबुंफ्रा खामानि मावगासिनो दंमोन। आनाकापल्ली डिस्ट्रिक्ट कालेक्टर विजय कृष्णनआ बेरफ्रुनाय जाथायाव जिउ खहा जानायनि अनजिमाखौ रोखायै फोरमायथिनानै होदों। अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि एन चन्द्रबाबु नायडुआ जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनो बिथोन होदों। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंफोरनो सासेयाव 2 लाख रां अनसुंथाइ आरो जखम जानायनि फाहामथाय लानो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों। बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। अन्ध्र प्रदेशनि आचुटापुराम आनाकापल्लियाव मोनसे गिख्रंथाव बेरफ्रुनाय जाथाय जादों। मोनसे फार्मासिउटिकेल कम्पानियाव 500 किल'लिटार केपेसिटर रिएक्टर डेटोनेटेडनि बेरफ्रुनाया मोनसे गिख्रंथाव महर लादों, जेराव सास्निनिबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जायो। कम्पानिनि स्पेशियल इक'नमिक ज'नाव जाथाय जानाय समाव गासै 200निबो बांसिन सुबुंफ्रा खामानि मावगासिनो दंमोन। आनाकापल्ली डिस्ट्रिक्ट कालेक्टर विजय कृष्णनआ बेरफ्रुनाय जाथायाव जिउ खहा जानायनि अनजिमाखौ रोखायै फोरमायथिनानै होदों। अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि एन चन्द्रबाबु नायडुआ जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनो बिथोन होदों। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंफोरनो सासेयाव 2 लाख रां अनसुंथाइ आरो जखम जानायनि फाहामथाय लानो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों।